हेलौ लोगोफोर आं फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। दिनै 57थि एबसुनि जोनोम सान बेखौनो नैबे जोंनि नलबारिनि एबसु इउनिट एबसुनि एबसु अफिसाव फिरफिला बेरायनो होननानै लाहार फाहार खालामनाय जादों। बेयाव डिस्ट्रिक्ट एबसुनि आफादगिरि नेहाथारि फैगोन, लोगोसे माखासे आलासिफोरबो लेंहरनाय जादों आरो माखासे हाबाफारि लानाय जादों। बेखौनो आं नोंथांनो दिन्थिनो होननानै नैबे जोंनि इउनिट एबसुनि एबसु अफिसाव फैनाय जादों आरोना। थ' बेजों लोगोसे आं मोनसे गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय, जेसेबां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफारिया नोंथांमोनखौ गाव गावनि बेसेन गोसा समखौ नागारनानै बा दोनथ'नानैब्लाबो नैबे जोंनि बर' हारिनि थाखाय बयबो खामानि मावदों। बिथांमोनसिम दिनैनि दिनाव बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। मानो होनबा नोंथांमोननि थाखायनो जोंनि बर' हारिया एकदम मोजां बे स्टेजाव दंफैयो आरोना। बेनि थाखाय नोंथांमोनसिम साबायखर बावनाय जाबाय। थ' आंनि बे दिनैनि हाबाफारिखौ फारसेनिफ्राय फारि फारि देखायलांबाय थानोसै आरोना। नोंथांमोना बयबो नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि नैबेयाव माबायदि देखायो, माबायदि हाबाफारिखौ लानाय जादों। थ' फारसेनिफ्राय देखायलांबाय थानोसै आरोना। दासिम माबाया जुदि जाथ'वाखै बारु, होमबाबो लाहार फाहारखौ खालामजोबनाय जाबाय, रेडि जाबायानो, मोनफैजोबाखै मानसिफ्रा। नैबाव जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारि थागोन। बेयाव बिथांखौ जोङो माखासे बिबार बावगोन बयबो। जायगायानो बेयाव रेडि खालामनाय जादों आरोना। आरो नैबेयावहाय फिरफिला बेरायनो थाखाय नैबेयाव रेडि खालामनाय जादों। दासिम जाथ'वाखै बारु, गासैबो रेडि जाजोब्बाय। बिबार होनांगौ, मानसिफोर फैबा बिरहोनांगौ आरोना। बेबो एसेबां हाइ फाइ बानायखौबो जास्ट नै बेबायदि एसे बानायबाय आरोना। ओरै लामा हाबग्राथिं ओरैजाय बेबायदि गायजोब्बाय। ओमफ्राय ओरैजाय नैबेबायदि बानायबाय जाहाथे उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ फट'खौ बेयाव होनानै बिबार बावनो हायो। प्रग्राम बायदि जोंहा दंखायो नालाय, नैबाव होनाय जासिगोन आरो। बे समाव आफादगिरिया फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय गोजौआव बोखोलांबाय। एकदम बोथोरा एकदम गाज्रि, दोमैलु अखाबो ख्रेब ख्रेब हागासिनो, एकदम गुसु बोथोर। बयबो थेवबो माने गासिबो खस्थ' खालामनानैब्लाबो फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय रेडि जानानै दं। फिरफिलाया गेवबाय, बिबारा अलरेडि गाहायाव गोलैबाय। सेलुट लाबाय आरोना बयबो, सनमान होबाय, मान होबाय फिरफिलाखौ। बे समाव जोंनि 57थि गायसनथाय सान, दिनैनि बे समाव जों दिनै बे हाबाफारिखौ मानि थाखाय मावदों? खालिनि फरायसुला फरायसुलि बिरखांनायनि आरो उनाव गासै जोंहा दैदेनगिरि आफादगिरिया, नोंथांमोन जिल्लानि आफादगिरिया आरो मोननैसो बिबुंथि जोंनि होनायनि नुथाय इउटुबार बियो। आरो खौरांगिरि नोंथांमोन आरो फिरफिलानि सिङाव गसंनो हानाय गासै जोंनि माहारियारि दैदेनगिरि नोंथांमोन। बे समाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गायसनथाय सान, बे गायसनथाय साननि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गायसनथाय साननिफ्राय लानानै दिनैसिम गोमो गाब, बेजों जोंजे मंगलीय फोलेरनि मोनसे हारि बेखौ फोरमायथिदों। आरो बेवहाय थानाय जि दाहाल आरो थुंग्रि, बेयो बर' माहारिया जे मोनसे जोहोलाव माहारिनि बा जोहोलाव थाखोनि हारि, दावहारु हारि, बेखौ फोरमायथिनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि फिरफिला महरै गनायथि लानानै मोनफ्रोमबो हाबाफारिनि सिगां फिरफिलाखौ बिरहोनानै खामानि मावबोदों। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्राय फैयै फैयै 57 बोसोर बैसो जाबाय। बे 57 बोसोर बैसोआव जोंबो दिनै फिरफिलाखौ बिरहोनानै फिरफिलानि सिङाव गसंनानै जोंबो बर' फरायसा आफादनि जि मावनां हाबाफारि, बे मावनां हाबाफारियाव जोङो दावगालांनांगोन। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 57 बोसोर बैसो जाबाय। आरो जों माहारिनि खामानि मावनो जि बिबान लादों, बेवहाय जों बेसेबां गावखौनो बावसोमदों, बेयो जोङो साननो गोनां बाथ्रा। जों आवगायनांगोन। इयुननि दैदेनगिरिफोरा जोंखौनो नायनानै बा जोंखौनो उन सोलोंनानै खामानि मावलांगोन। ओंखायनो इयुननि दैदेनगिरिफोरनि थाखाय जों मोजां खामानि मावनांगोन। दा जियानो जायाथों मानो, जोङो गोसो मोदोम जिउ होनानै जोंनि
जिउ संसार खुंनायनि गावनि जिउ दानायावबो जों खामानि मावनांगोन लोगोसे माहारिखौबो जोङो माहारिनिबो खामानि मावफालांनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइयाव आथिखालनि क'क्राझाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव जोनोम जादोंमोन। दा बे जोनोम जानायाव बेनि जि गिबि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी आरो गिबि गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारी बिथांमोना गोबां जोङो मोननो हादोंमोन। बेवहायबो गोख्रोङै दुलाराय बर' फरायसा आफादानो खामानि मावदों। दा बे काउन्सिलखौ लाखांनायनि उनाव फैयै फैयै आरोबाव मोनसे बिटिसि हिसाबै एकर्ड मोनदोंमोन। बे बिटिसिआव दुलाराय बर' फरायसा आफादा सागानगिरि नङामोनब्लाबो सानिफ्राय आरोबाव इयुनहालागै मोनसे मोनथायनि थाखाय जुजिनो थाखाय सागान होआखैब्लाबो मरेल सापर्ट होनानै खामानि मावदोंमोन। बेनि उनाव गोबां बिग्रायनायनि गेजेरजों बा गोबां बेबायदिनो मास गेदारिं लानायनि गेजेरजों 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव आरो मोनसे गोरोबथा दुलाराय बर' फरायसा आफादानो सागानगिरि जानानै लोगोसे बिग्रायारि एनडिएफबिफोर बिथांमोननि मोनब्रै ग्रुप आरो इउबिपिअ बिथांमोनखौ लानानै मोनसे बिटिआर एकर्ड जादोंमोन। दा बेफोर मोनफ्रोमबो हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोगासिनो दङ। आथिखालाव बिटिआर एकर्डनि जिमान बोसोरारि जि मावनां हाबा बेवहाय बयबो गोसो मोदोम होनानै जोङो खामानि मावनांगोन आरो जोंनि इयुन मावथिफोरखौ जोंनि फंबाय बिनानावमोनखौ जोङो फोरोंलांनांगोन जे हारिनि थाखाय, रावनि थाखाय, हारिमुनि थाखाय आरो बर'नि खौसेथि, थामोनथा आरो जौगाथायनि थाखाय जोङो बयबो जोङो जोंनि फरायसुला फरायसुलिफोर दङ बिथांमोननि केरियारनि थाखाय बिथांमोननि खामानि मावबोदों आरो आथिखालावबो मावगासिनो दङ। दा बेबायदिनो जिहेतु सोलोंथायानो जोङो मावफालांनो थियारि जानांगोन जोंनि दैदेनगिरि बिथांमोना। नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनब्रै मोनबा थाखोजों खामानि मावो। बेयो मिरु आफाद दङ, बेहा जिल्ला आफाद दङ। जिल्ला आफादनि सिगाङावनो हायुंसा आफाद थायो, सेन्ट्रेल, स्टेट, डिस्ट्रिक्ट आरो आनसलिक। बेबायदिनो मिरु, हायुंसा, जिल्ला आरो दखरा। आरोबाव खायसे खायसे दखराया हास्लाबाबा बेखौ इउनिट थाखो हिसाबै गायसनना लायो। बर' फरायसाफोरनियाव गोहोम खोख्लैनो नागिरो, जाय जेंनाफोरा बर'फोरखौ खस्थ' होनो नागिरो बेबायदि जेंनाफोरखौनो होबथानो थाखाय सुस्रांनो थाखाय दुलाराय बर'फोर अब्ला जोंनि गावनि जिउनि जि नाजानाय, गावनि न'खरनि जि नाजानाय, गावनि गामिनि जि नाजानाय, गावनि ओनसोलनि जि नाजानाय, गावनि जिल्लानि जि नाजानाय, गावनि हायुंसानि जि नाजानाय आरो गावनि मिरुनि जि नाजानाय बे गासैबो जाफुंसारगोन आरो बर'आ मोनसे समाव गेरेमसा बर' माहारि जाहैनो हागोन। बेखौनो मिजिंथिनानै दिनैनि बे गिबि हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारियाव जोंनि आलासि गेजेरारि फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरा फिरफिला बिरहोनाय आयदाया जोब्बाय। बेनि उनाव जोंहा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय दङ। नैबो बानायदों आरोना बिबार बावनाय आयदाखौ। बेनिफ्राय फारि फारि माबा बावलांसिगोन। गिबियाव जोंहा आफादगिरि टेनजिं बर' आदाया बावहरगोन। थ' आं देखायलांबाय थानो नाजानोसै आरोना, नायलांबाय थाबाय जाबाय बयबो। नागिरलायदोंसो जोंहा नै बियो जिल्लानि बारग' लोगो गाहाय नेहाथारिमोन मुगास श्री सुजित बसुमतारी। बिथाङानो माने बिबारखौ बावजेनगोन आरोना। आं दानि खोन्थानाया एसे भुल जादों, ओंखायनो आं खोन्थाफिननाय जाबाय आरोना। बिथाङा बिबारखौ बावजेननानै बेखेवनानै होबाय। बेनि उनाव गासिबो आबसुनि बिबानगिरि एबा मावथिफारियाफोरा गावबा गाव फारि फारि बिबारखौ बावसिगोन आरोना। बेजों लोगोसे जोंहा नैबे हाइ स्कुलनि माखासे दंफैखायो हिन्जावसा हौवासा गथ'फोर, बिसोरबो फारि फारि बावलांसिगोन। बिथांमोनानो बावनो थाखाय रेडि जाजोब्बाय। जोंहा गासिबो रेडि जानानै दं। नै साफा बावबाय। बावखांनायनि उनाव नै जोंहा श्री सुजित बसुमतारी बिथाङा
फंनैसो बिबुंथि लाखिदों आरोना बेखौ खोनासंदो। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लोगोसे लेङाइ आफादगिरि बेयावनो बाहागो लाबावनो हानाय जिल्ला आफादनि नेहाथारि लेङाइ नेहाथारि बुंथिगिरि आरो गुबुन गुबुन बिफानाव थानाय आंनि फंबायमोन लोगोसे जिल्लानि बोसोनगिरि आरो जिल्लानि सिङाव थानाय मोनद' आनसलिकनि आफादगिरि नेहाथारि बोसोनगिरि आरो बिथांमोननि सांग्रां मावथि फंबाय नोंथांमोन गिबि गिबियावनो आङो दिनै जिखिनि हाबाफारिखौ आंखौ बेखेवनो बा बिबार बावजेन होनना लेंहरदों बे हाबाफारिखौ आङो आंनि गोसो गोरबोयै बरायनानै आङो बिबार बावजेनबाय। दा बेखिनियाव आंखौ फंनैसो बुंनो होनायलाय आङो जिखिनि आंनि सुंद' मेलेमजों मोनदांना मोनदों बेखौ फंनैसो बुंनो नागिरदों। जाहा एसे सिगां बिबार बावनोसै आरोना होननानै आं सानाखै। आंबो बावनोसै खनसे 57 थि गायसनथाय सान बा बोसोर दुलाराय बर' फरायसा 57 बोसोर जाबाय। बे 57 बोसोराव जाय बिथांमोनहा गिबिसिन आफादगिरि दय बिथाङा बुंलांदों बानेश्वर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि कनिकेश्वर नार्जारी जिखियानो जादोंला बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो आंनिफ्राय खुलुमहरबाय बा बावहरबाय। दा बेजों लोगोसेनो गोबां 57 बोसोर बैसोसिम दिनैसिम गोबां बिबानगिरिफ्रा जोंनि गेजेराव गैला बिथांमोननिसिम जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो आं बिथांमोननि सोरगो जोननायनिफ्राय दिनैसिम मा मावबोदों मा मावबोआखै बेखौ आं फोरमायनांगौनि खोथा गैया। बेखौ जोङो दुलाराय बर' हारियानो नुबोदों। जि समाव जोङो जि खामानि मावनांगौ जि खामानिखौ जोङो खौसेयै आग बारायनांगौ बेखौ जोङो सम मथे मावबोबाय थादों। थिग बेबायदि मावबाय थानाय समाव जों माखासे बेबायदिनो सोलायनाय जाय जोङो बेफोर मिसनफोरखौ फोसावनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोबां राजखान्थियाव जोङो गेजेर गेजेर बाहागो लाबाय थादों। सम सम जोङो सांग्रां जानांगौ, सम सम जोङो फुर्तिनायबो देखायनांगौ। आसाम गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल दा डिस्ट्रिक्टनि माखासे दैदेनगिरि दंफैयो बिसोरो माखासे आयदाफोरखौ बेखेवनानै होबाय। दा आं थांनो नागिरदों नैबे फरायसालिनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनो नागिरदों। थ' आं बेयाव थांनानै बे बिबार बावनायखौ देखायनोसै आरोना। बे जादों नालबारि हाइ स्कुल एम.इ. स्कुल। बेनिनो थिक साखाथियाव नै बिथिंजाय राइट साइडआव मोनसे लेफ्ट साइडआव टम दं आरोना बेयाव बिबार बावनो फैनाय जाबाय। नैबेनो बे टमावनो जोंहा गोदो बड'लेण्ड सोमावसारनायाव माखासे गगामुख ओनसोलनिफ्राय माखासे रुंसारि जानायफोरनि मुं लिरनानै दोननाय दङ। बिसोरनि मुङावबो बे बिबारखौ बावनाय जागोन। डिस्ट्रिक्टनि स्पिकार बिथाङा दसेनि उनाव खावलायसिगोन बावग्रा बिथांखौ। सोरमोनलाय बावग्राया? सोमोन सोर? जिल्लानि स्पिकार सुनिल स्वर्गियारि बिथाङा दसेनि उनाव खावलायसिगोन हेड सारखौ, समरेन नार्जारी सारखौना। दा बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिबानगिरिफोरखौ नैबाव नाम लिरना होनाय जादों। नैबेनो बिसोरनि मुङाव बे टमखौ बानायनाय जादों आरोना। बिसोरनि मुङावनो एबार बिबारखौ बावनाय जागोन। दा डिस्ट्रिक्टनि नेहाथारि बिथांमोना मोनफैजोब्बाय। बिसोरनो बिथांमोना बिबारखौ बावसिगोन आरोना एबार। दैदेनगिरि नोंथांमोनखौ बे समावहाय नैबे मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय बे हाबाफारियाव गासैखौबो बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गांसेयावनो जों मावनो थाखाय गुरै खावलायदों। समावहाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि बुंथिगिरि बारगा बुंथिगिरि सुजित बसुमतारी आदाखौबो गांसे आलाजों बावना बे समावहाय माननि आलासि समरेन नार्जारी सारखौहाय दिनैनि बे मुंख्लं
Atau जासिदों बे समावहाय सारखौहाय बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै सुंद'यै बिबुंथि लाखिनो आं गुरै खावलायो। बुनि जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर, मानगोनां बरदल गगामुख आनसलिक कमिटि, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै मावथि फंबायमोन आरो इपिआव ज' जानो हानाय अनजालु फरायसा फरायसुलिफोर, दिनै बे गोथार मुंख्लं सानखालि दिनै जोंनि नैबे गायसन सान ना दिनै गायसन सान, बे गायसन सानखालि जोङो नैबे गोसोखां मोनसे खाम्फायाव जोङो मुंख्लंफोरखौ जों बाउदों। सानैसो जोंनिफ्राय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। बिबार बावनाय हाबाफारिया बेखिनियावनो जोब्बाय। बेनि उनाव मोनसे हाबाफारि दंबावो। बे हाबाफारिखौ आं बेलेग मोनसे भिडिअ होसिगोन आरोना। बिबार बावनाय हाबाफारिया बेखिनियावनो।